हेलो लोगोफोर नैलै जा बुरै आइ बेटा सोब माबा नायनो फैदो बगामाथि नायनो फैदो नाव गाखोबायदों मानसिफोरा जोंबो गाखोनि मानसिफोरा माला बगामाथियाव पार्टी जानाय लोंनाय गासैखौबो लाना फैयो जोङो पुरा एकदम जानानै उदैखौ फुल खालामखाना फैदो साफा पियर गय जादोंमोन एसे खुगाखौ सुनि मस्त गोदै दैया फायनिफ्राय माहां सुना लायामोन खेबसे ओइले बुरैखौ दा आइखौ दा आं बुंदोंमोन एसे माहां सुना ला माला माहां सुवानो सान्दुआव खामबा खामथाबबाय थादों आरो बाथ्रा गैया खिन्थु माहां सुबा मा मेकआप खालामनाया खारगोन ना मेकआप खालामनाया खारगोन होननानै माहांखौनो सुवानो एन'का मानसि ओइले बुंनायखाय लाजिना दा माहां सुना बायदो साफा ना माहां सुवा दा आंदोल' ओइले बुरैया जानाया थाबाय गवालिया आइयाबो थाबाय गवालिया मेंबाय बिसोरो अ आंबो मेंबाय एसे जोंनिया एक्सारसाइज खालामबाबो खारबाबो बारा थाबायनाय एक्सारसाइज गैया आरो माने अभ्यास गैया आरो बारा थाबाया जोङो बरफ जाना गारमा खालामगोन आइसक्रिम कई टका पाहारा दाहा हिसाबै अलप दाम बेसि ল'ব লাগে कई टका 10 टकार तो 20 टका 10 टकार तो 10 टका 20 टका फार्स्ट टाइम आंनिया तो पार्सआव मा दङ मिथिया आरो बा सिरि मोनदो सिरियाव थाबायगासिनो दङ आरो खारगासिनो दङ बिराद मेंबाय बेटाया हाइल लानानै सेन्देल गोजौ जेराव थाङो सेन्देल गोजौ नांगौ इसोरनो जेराव थाङो सेन्देल गोजौ नांगौ दा सेन्देल गोजौखौ लानांबायना आथिङाव आखाइयाव आथिंनि बुस्थुखौ आखाइयाव ले बुरैनो दौना होबाय हाय जान' बाय जानांगोन ना उदैफोरा थान्दा मोनगोन ना आइया मेंबाय जा आइयाबो बारा थाबायनाय प्रेक्टिस गैया नैले माला नायखां मानसिफोरा फैलांबाय जोंहा फैनायावनो एसे लेट जाबायना थांबाय जोङो ओइ नै आब' सासे लोगो मोनबाय हा दे होमबा एसे गेजेर गेजेर लोगो मोनबाय थायो फाइनालि मोनफैबाय जायगायाव फाय जोंहाबो एसे दर्शन खालामनि बुद्धनि मन्दिर yes very good wow wow very nice thank you for God bless us और रुको बेटा आराम से जाना हेलो बेटा वाव फैयै फाइनालि जों मोनफैबाय बगामाथिनि एकदम खरसाव बिदि नाय खेबसे बा माबायदि नांदों मुङा मानो बाय मोजाङानो मोजां बिराद बगामाथि आं खेबसे सिगांनो फैफेरनो मोन्दोंमोन बेखौ साइकेल सालायनानै फैदोंमोन आङो धेमालि नामा साइकेल सालायना फैनाया आङो सिगां 6-7 बोसोर सिगांनो खेबसे फैदोंमोन साइकेल सालायनानै नाग्रिजुलिनिफ्राय दिनैबो मोजाङानो नांदो सालायजोब्बाय आरो एसे ओइ नै जानि बेटादो आइदो बाबा इसोरो बारा गिदिङाना हेलो बेटा कैसे लग रहा है बहुत गिदिंबाय जों बारा बहुत गिदिंबाय मेंबायबो थांनिसै बहुत मजा नांबाय लोगोफोर हेलो बेटा ओइ पानी पियो पानी लोंगासिनो दोङो गारगासिनो दोङो थ' नैबे जाबाय बाथौनि थानसालि लोगोफोर बगामाथिनि बाजार
अहिले माबा जानोबा अनारस गाड़ी मा बिलाय गस्ला enggak nah besok lihat boy ya iya Hah? Sari passo biar arumnya gusla kelang mau apa mau be maybe oh और येलो कलर का ले लो बेटा और छोटा वाला अच्छा है अरे गंदा नहीं येलो लेने बोला था ना कल सेलाय गाड़ी लाबाय आं बगामातियाव फैनायनि मोनसे निशान लाबाय आरो नै यह सब गाड़ी टूटा है मंथम नहीं मंथम बाईजू सारी गाड़ी नहीं टूटा है अरे टूटा है बेटा और पियाज बस हो जाए ना ना बेबे नंगौ नों लाना आं गारि बेटा ए सेन्देल हमनाय आखाइ सुवाखैमोन आङो Hamba hanan dan nunggu lihat terabus tuh. हानजायाखौ नङा दे ना फैबाय दा मिथा पान जानो नागिरदो Bas. गारियाव मोजां मिथा पान जागोन मिथा पान ayo begini bayi dong ulinan lah habis ya abina abu ya abu sana अभी बोल समय ना धर्म नहीं नहीं abu बोलता sih है asrai dia boleh ini kuda Oke. Asal dongki soalnya wah dorang dia loh. स्कुल बास दिनै स्कुलनि गथ'फोरानो बांद्राय फैदो दा गोदान बोसोरनि स्कुल खुलिखाबायना ओंखायनो गथ'फोरा स्कुलनिखौ लाना फैदो आरो स्कुलनिफ्राय जोङो एसे मानसिया खम जागासिनो नंदोंमोन थेवबो मानसिया दाबो बुरजायानो आंनिया बाजारबो जाबाय बेटानि पुतला लाबाय पानबो जाबाय पान दखानाव पानबो जाबाय पान जानानै आर'नाइ मोनसे लाबाय गारि मोनसे लाबाय बैग्रि टप्लासे लाबाय आरो रटि जाबाय रटि जानानै थांलायनोसै मारै उथिगोन लैयोलाय Jepung jangan deh. Ayo zo. रुको बेटा गिरेगा भर नहीं ले जोंनिया बगामाटिनि पूरा भिजुएला जोब्बाय नायखांजोब्बाय जोङो नै ले बर्डआव उठिबाय दा बारनिसै थांनिसै बोग्रि जायै जायै बोग्रि जायै जायै बोग्रि जायै जायै गाबाजोब्बाय नै ले जानि बेटाया गाबबाय थादो गाखोनिसै थांनिसै गारियाव गाखोनानै बेटाया आरो गाखोबावोबोनो गाखोनो हायाखै बियो थ' नैले लोगोफोर जोब्बाय बगामाटिखौ अलबिदा खालामनिसै बाय बाय थांनिसै मोजां नांबाय मोजां नांबाय बहुत मोजां नांबाय जा गुटलुआव हायाखैनो बगामाटि नायनो थांबायनो आरो नै थ' जोंनि भिडिअखौ नैयावनो एन्ड खालामथ'निसै नङा होमबा थ' जै बर' हारिनि जै नैले जानि बेटाया बिराद मजा लादो दै सारसोदै नै नैले नौनो थांलियानो हम घर नहीं जाएंगे बोल